जिलेले जिलेले आयु आयु जिलेले होय होय मस्ती में आयु आयु दुबा दुबा रे ओइ लोगोफोर हाय हेपि निउ इयार लोगोफोर निउ इयारनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय आरो 2020 आव जायबा सेंग्रा सिख्लाफोरा सिंगल दङमोन ना बिसोरो जेन 2022 आव गार्लफ्रेन्ड बा बयफ्रेन्ड मोनथों दे इसोर आरो जायबा दागुवा बालन्दा जाना दङ ना बिसोरो जेन 2022 आवनो थाबैनो हिनजाव मोनो दे इसोर आरो जायबा साख्रि गैया फाख्रि गैया ओरैनो बेखार थालायलायबाय थादों बिसोरो जेन 2022 आव साख्रि मोनथों दे इसोर आरो आपुनखौ माने गायदे बर'खौ 2022 आव जेन साफा हेन्डसाम सेंग्राफोरा गोसथोदो इसोर दिनैबा सोरबा मा जाखो आंथ' मोनथिया नाथाय आङो दहाय फुङाव नादो जाबाय आरो दा सानजौफुआव दाउ जानोसै ओमफ्राय दा हराव अमा बेदर जानोसै खाना खट जोंहा आइया दाउ संगासिनो टेस्टि दसे थानानै जाहैनोसै आङो दा आरो आङो आइनि दाउ संनाया जागौमानि आङो हाखराव एसे बेरायनो फैदों आरो रावबो लोगोबो गैया नालाय हारसिंनो मोदोम सोबायलै दाउ बेदरा जानो लुबैसोबाय आङो आंनियाबा आरो बेदरनि मोदोमनाय मोनबा थानोनो हाया र'रा रांखावरि आनिला दिनै खम दाउ गेदेर जादोंना आरो खम अमा बेदरखौबो खम फाल्ला लाबोदोंना खम जागोन ना दाला मोखाङा दिनै ओरैनो रायख'खा बेदरनि पुरा गोरनायालागि जागोन र'रा जाबाय खोनालै मोनबाय खोना जोंहानि बेदरा माथो बारानिफ्राय बारासिनसो मोदोमनाय मोनबाय थाबाय आङो जाहैनोसैलै आङो